क'क्राझारनि दिमुलगाव थानाय प्लेनेटोरियामाव बिटिआरनि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाना 26, 27 आरो 28 जुलाइ खालाराव सानथामनि हाबाफारिजों फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसाफोरनि गोलोम बोथोर मावबादा खुंनाया शुक्रबारखालि जोबनानै थाङो। सानथामनि हाबाफारिजों जानाय बे गथ'फोरनि मावबादाखौ बेखेवनानै होदोंमोन बिटिआरनि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि PhD सुप्रिया ब्रह्म बिथाङा। गिबि सानाव सावगारि बोनाय, नैथि सानाव हाजों बायदिसिना फिथाइ सामथाइ बानायनाय आरो थामथि सान एबा जोबथा सानखालि बिगियाननि सोमोन्दै खायसे दिन्थिफुंनाय हाबाफारि जायो। बे फरायसालिनि फरायसाफोरनि सामार वार्कशपआव गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा गोसो खुसियै बाहागो लानायखौ नुनो मोनो। सामार वार्कशपनि बे मावबादायाव फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफ्राबो बाहागो लायो आरो रोंगौसा महरै बाहागो लादोंमोन भास्कर राभा, धीमान मुजुमदार आरो आजिरा मोननाय बिगियान आयदानि फोरोंगिरि खनीन्द्र ब्रह्म बिथाङा। মই ত্ৰিপুৰী হাইস্কুলৰ পৰা আহিছোঁ। ইয়াতে আৰ্ট কৰি বৰ ভাল লাগিছে। আগতে কৰা নাছিলোঁ, কিন্তু যোৱাকালি প্ৰয়াস কৰিছোঁ। এতিয়া মাটিৰ চব্জি আৰু ফল বনাই আছে। কেনেকা লাগিছে প্ৰগ্ৰামটো, কেনেকা হ'ল, তাৰপিছত এইটো আৰু কেনেকা ধুনীয়াকে কৰা যায় ফিউচাৰত। চ' মই এইখিনিয়ে ক'ম অৰ্গেনাইজাৰক, ধুনীয়া হয়, ভালেই হৈছে। যিহেতু বহুত হঠাৎ ইমাৰ্জেঞ্চি বুলিতো নহয়, মানে অলপ শ্বৰ্ট টাইমত এইটো আমাৰ ইনফৰমেশ্যনটো আহিছে। তো কিবা যেন যদি অলপ আগত আহিলে ইনফৰমেশ্যনটো হোৱা, আমি আকৌ ৱেল প্ৰিপেয়াৰ্ড থাকিলে হয় ল'ৰা ছোৱালী, আৰু বেছি নাম্বাৰত আমি পঠাব পালোঁ হয় ষ্টুডেণ্টছ। যিকোনো স্কুলৰ বাহিৰত যি এডুকেশ্যন পোৱা এইটো অলপ বেলেগ হয়। ইয়াতে অলপ প্ৰেক্টিকেলি আমাৰ ফিজিকেল আহিছে, দেখি পাইছে, বেলেগ স্কুলৰ লগত ইনভলভমেণ্ট হৈ পেলাই শিকিব পাইছে। এইটো ইহঁতৰ কাৰণে বহুত মূল্যৱান, মানে বহুত ইম্পৰ্টেঞ্চ। বিকজ অকল স্কুলত এটা কম্পাউণ্ড ভিতৰত অলপ লিমিটেড নিচিনা হয় আমাৰ, এইটো চবেই জানে। কিন্তু অলপ বাহিৰত আহিব পাৰিলে বেলেগ এক্সপিৰিয়েঞ্চ। আৰু মই কি ক'ম আৰু এতিয়া ইম্প্ৰুভমেণ্ট কেনেকৈ কৰিম বুলিতো মই ইমান এক্সপাৰ্ট নহয়, তথাপিও আমাৰ এক্সপাৰ্টবিলাক আছে, ইহঁতে নিশ্চয় কিবা প্লানিং কৰিব, চৰ্ট আউট কৰিব, কি মানে নেক্সটত আকৌ কিমান ভালকৈ কৰা যায়, আকৌ কিমান ষ্টুডেণ্টছ ইনভলভ কৰিব পাৰে, আৰু কিমান বেলেগ বেলেগ এক্সপেৰিমেণ্টছ দেখাব পাৰে, আৰু এইটো আৰু বেছিকৈ ইনজয়মেণ্ট কৰিব পাৰে, এইটোৱে আমি আশা কৰিছোঁ। माय डियर स्टुडेन्ट्स, आं बर'आव एसे बुंनोसै। आं तितागुरि हाई स्कुलनि, ओमफ्राय तितागुरि हाई स्कुलनि जानानै आं जोंनि स्कुलनि गथ'फोरखौ लाबोदों। ओमफ्राय सिगाङावनो आं जोंनि जि एक्सपार्टफोर दं, नोंसोरखौ जाय फोरोंदों बिसोरनि सायाव बहुत बहुत धन्यबाद थाबाय, साबायखर थाबाय। ओमफ्राय खोनासंसाय, बेखौ बे प्रग्रामखौ माबा मोनसे सोलोंनानै लांगोन बा लांबाय होननानै आंहा मोनसे गोसोआव साननानै थाबाय। जिखुनु सोलोंनाया इम्परटेन्ट, फिसा हक गिदिर हक। दा नोंसोर बेहाय सामार केम्प हिसाबै साइन्सनि बारै पेइन्टिंस, एक्सपेरिमेन्ट्स माबा माबि देखायदोंना सारा, बेलुन्स, दुरुं माबा माबि, बेफोर गासिबो साइन्स। मेजिक गैया, साइन्ससो दे। थ' साइन्सआनो मेजिक। नोंसोरथ' दालाय मेजिक देखायनानै फुरथि खालामो, दा मिनियो आखाइ खबो, बे गासिबो साइन्स दंजोबो। थ' आसा खालामो जोंनोबो सारा दाख्लै जोंनावबो फैखादों, स्कुला सिनायखायो नोंसोर। थ' बहुद दंबावो समायनि खोथायाव, समायनि थाखाय खिजान
इसेल' देखायबाय नोंसोरनो जों जगाजग थाबाय थागोन सारमोनजों सारमोनाबो जोंनाव मालाबा फैबावगोन गोदान एक्सपिरियेन्स लानानै नंखायनो बेफोरबायदि अपरचुनिटिखौ गारनो नाङा